गोथार मंगलबार साननि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनाय सिबिनाय बावहरनाय थाबाय आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनाय बावहरनाय थाबाय स' लोगोफोर दिनै जिहेतु गोथार मंगलबार दा आं थानसालियाव थांनो नागिरदों बिदिनो सम मोनबाला जोङो थानसालियाव थांनांगौ जों बयबो स्कुल कलेज बा फरायनायाव बेस्थ' थायो आरो लोगोसे आबादारिफोराथ' आरो खामानियाव बेस्थ' थायो न बेबायदिनो जोङो उइकाव सानसे जिहेतु गोथार मंगलबार सानाव जोंनि बाथौ धोरोमा माने सिबियो इसोर थानसालियाव थाङो इसोरखौ गाबज्रिहोयो बेबायदिनो स्टुडेन्टफोराबो माने टाइम मोनबाला थानसालिफोराव थांनांगौ माने गोसोफोरखौ मोजां मोनो आरोना धोरोमजों जोङो एनि टाइम माने थानांगौ इसोरखौ जोङो सिबिनांगौ मानो होनबा स्पिरिचुवेल भेलुआ जोंखौ जिउआव सैथो लामाजों दावगालांनायाव एबा जों माने गावखौनो मोनसे डिसिप्लिननि गेजेरजों गावखौनो जिउखौ सलायलांनायाव जोंखौ मदद खालामो बेनिखायनो जों अरायसम इसोरखौ गोसो गोथारै सिबिनांगौ बिदिनो जोङो टाइम मोनबाला उइकाव खनसे माने जिहेतु जों गोथार मंगलबार बायदिनो बेलेग बेलेग धोरोमनिया बेलेग बेलेग बाराव बिदिनो धोरोम एबा मन्दिराव आर'ज गाबो थिग बेबायदिनो जोंनि बाथौ धोरोमा जिहेतु जों मंगलबाराव थानसालियाव थांनानै आर'ज गाबो बिदिनो स्टुडेन्टफोराबो सम सम माने टाइम दिहुननानै थानसालियाव थांनांगौ गोसोफोरखौ मोजां नाङो न स' लोगोफोर दा आं थानसालियाव थांनो नागिरदों थानसालियाव भिडिअ खालामनो हायो ना हाया नायनोसै जिहेतु आर'ज गाबबाय थानायाव मबाइल एबा भिडिअ लानो एसे असुबिदा मोनोथ' स' नोंथांमोना नायलांबाय थादो फैबाय जाबाय खुला जाबाय स' दा आर'जआ जोब्बाय ओमफ्राय जोबनानै जोङो बुट प्रसाद जानो जिरायगासिनो मेट्रिक आनजाद होग्रा स्टुडेन्टफोरा बिदिनो मा होनो थगि लाबोदों इसोरनि मुङाव बायदिसिना फिथाइ सामथाइ एबा बुट प्रसाद बावदोंमोन बेखौनो जों जानो नागिरदों बे आंनि खाथियाव जिरायनाय आगैयाबो देग्लाय HS आनजाद होगोन स' दा आंनि बिनानाव फंबायमोनखौ बेखौनो बुंनो सानो जे इसोरनि अननायाव आरो गावनि नाजानायजों लोगोसे जाहाथे आनजादफोरा मोजाङैनो जालाङो आनजादखौ जाहाथे जेबो बेमार आजार जायालासिनो जाहाथे आनजादखौ मोजां मोजां लिरहोनानै बारहोलांनो हायो बेखौनो आंबो इसोरनाव मिजिंथिबाय इसोरनाव आर'ज गाबबाय आरो आंनि लोगोसे साबस्क्राइबार जायफोर मेट्रिक आनजाद होगोन बा HS आनजाद होगौ बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोथारनिफ्राय गाहाम हामग्लायनाय थाबाय आरो बयनिसिमबो अल दा बेस्ट एग्जामफोरखौ आनजादफोरखौ मोजाङै होबानो जाबाय जासुलियाव हनै जाबोबाय थादों प्रसादखौ बुथे बुथे हो नों आंखौ दा आंनाव इस मेगनानो फिसाबा सान्दुदो नायलायनो हालायलायखै बर'फोरनि फिसाफोरा बुथे जाखायो होनदो बेखौनो इसोरानो हरदो ने बेनो जसेस्थ' होनदो नाब्ला नाब्लि जायो ओमफ्राय स' जों जानानै दा न'आव थांगासिनो बुट गोबाव लाखायो आर'जआ माने लेटके जाबा लेट ने लेटके जाबा लेट थाब जाबा थाब आरो दा ओमफ्राय 1:30 जाबाय 1:30 बारबायानोदां 2टा जासिगोन थांनानै ओंखाम जाहैनोसै ओंखाम जानानै ओमफ्राय टुंटा खालामनो मोना फराय गथ'फोर आयु दिनै बेसेबां दिनै मार्चनि 8 तारिख बारा गैलायानो सप्तासेबो गैला आखायाव हाई सेकेन्डारि आरो मेट्रिक दे एबार एखेलगे गोलैदो आरो ना 15 मार्च आरो आगोलाव उन सिगां जायोमोन ने देग्लायथ' ना बाबा ना कर'ना फैला खोमा दे जोंनि मेट्रिकनो हाई सेकेन्डारि होखांनाय मेमा कर'ना नङा एबार कर'ना फैनायनि चान्स गैला मानो होनबा खाथि सफैथारबायना कर'नाया मास मोनसे सिगांसो सफैयो खाथिथारना मास मोनसेबो गैलाना नोंसिनिया दिनै 8 मार्च स' 15 मार्च बेसे खैदिन दंख' 7 days दंख'दां न' सप्तासेसो